bihari uti aise bihari aya sag Axomia gobe koise So hello guys argran मोनसे आपडेट नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय so नोंथांमोना ससियेल मिडिया एबा निउसफोराव गोबांथार नुगासिनो नङा होमबा गुवाहाटीआव मोनसे जाथाय जानायखौ जे गुवाहाटीआव ओरैबायदि मोनसे जाथाय जादों जे गुबुन हारिनिफ्राय फैनाय एबा गुबुन जातिनिफ्राय फैनानै माने गुवाहाटीआव दबदबनि खालामदों एबा असमियाफोरखौ असमिया गबेक होनना बेफोरबायदि बुंनायखौ जों नुनो मोनदों नङा होमबा so बेखौ लानानैनो आं दिनै मोनसे आपडेट लाना फैदों so आं मोनसे क्लिप फिसा होनांगासिनो नोंथांमोना जे फार्स्टनिफ्राय लास्टआव लासै नायबा निश्चय मिथिगोन आरो बुजिगोन जे बिथांमोना जे बिहारिफोरा माने असमियाफोरखौ बुंदो जे असमिया गो बेक होननानै माने असमियाफोरखौ आसामनिफ्राय खार होननानै बेफोरबायदि बुंदो स बिथांमोना जे गुबुन जातिनिफ्राय गुबुन हारिनिफ्राय फैनानै जोंनि आसामाव जे बेबहार माने बेपारि खालामफैदों एबा माबा माबि माल माथा फानफैदों बेफोरबायदि टकन होनानैसो बिथांमोना जोंनि आसामाव दङ नङा होमबा दा बिथांमोना आसामाव बेफोरबायदि थायैनो दा माने बिथांमोननिसो जालांबाय आरोना आसामा जे माने आसामाव आसामनि मानसिया आसामनि नङा माने बिथांमोनासो माने आसामनि एबा आसामनि मेन जागा बा आसामनि बिथांमोनासो फार्स्ट थाफैग्रोनाय होननानै बिथांमोना बुंना लादों आं मोनसे क्लिप फिसागोन स बिनि सायावनो आं दिनै नै बेखौ नायदो आसामनि जोंनि एसामिस माने असमियानि सात्र खन्था बिथांमोना माने गुवाहाटीआव मैयायो बा रेलि खालामनायखौ नुनो मोनदों एबा बुंनायखौ नुनो मोनदों मिडियानि गेजेरजों जे दिनै सोर बुंनो हायो फै बिथांमोना बहा थांखो दा बेफोरबायदि बुंनायखौ जों नुनो मोनदों एबा नागिरनायखौ जों नुनो मोनदों स आं मोनसे क्लिप फिसा होनसै नोंथांमोना जुदि नायलांब्ला निश्चय बुजिगोन आरो मिथिगोन आरो बेनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट हरो कमेन्ट बानबाय जय बर' हारि aya bihari uti aise bihari aya sag Axomia gobe koise শুই নাথাকে অসমীয়া অসমীয়া জাগিছে অসমীয়া গবেক ধনি দিয়া মানুহ কিয় নাই অসমৰ গবেক হে কিয় নাই কম পৰি ৰাজি আহিব দিয়ক আজি অসমীয়া ইমান সহজ বুলি ভাবছে অসমীয়া জাতি দুৰ্বল নহয় অসমীয়া জাতি আৰু কেতিয়া অসমীয়া জাতি দুৰ্বল হৈ নাথাকে অভিযোগ অনুসৰি প্ৰথমে অসমীয়া গৌবেক ধনী aya sag Axomia gobe koise অসমতে অসমীয়া হুংকাৰ একাংশ অনা অসমীয়াৰ ক্ষোভিত অপমানিত অসমীয়াৰ প্ৰত্যুত্তৰ এয়া সুৰক্ষা নাইকিয়া হ'ল ইয়াতে খাব ইয়াতে হাগিব ইয়াতে মুতিব সিহঁতৰ দপদপনি গতিকে সিহঁতৰ দপদপনি ইয়াত চলিব দিয়া নহ'ব বিহাৰী দপদপনি ইয়াত নচলিব গতিকে ইয়াত অসমীয়া গিৰিয়ে চলিব গতিকে আজিৰ পৰা সিহঁতক নাম ধুলাই দিয়া হ'ব ৰাতিপুৱা পাওঁ গধূলি পাওঁ ৰাতি 2টা বজাত পাওঁ য'তে পাওঁ ত'তে পিটন দিওঁ অসমৰে হাৱা পানী বতাহ খাই অসমতেই থাকি অসমীয়া গৌবেক ধনী দিয়া কাণ্ডক লৈ ক্ষোভত ফাটিছে প্ৰতিজন অসমীয়া কেৱল অসমীয়া গৌবেক ধনী দিয়াই নহয় অসমীয়াক প্ৰহাৰ কৰাৰো অভিযোগ বিহাৰী সম্প্ৰদায়ৰ একাংশৰ বিৰুদ্ধে সাংবাদিককো আক্ৰমণ এই দুষ্ট চক্ৰৰ অসমীয়া গৌবেক অসমীয়া বিৰোধী অসমীয়া বিদ্বেষী ধনী আৰু কাম কাজ যিবোৰ চলি আছে এইবোৰ চৰকাৰে কঠোৰ হাতেৰে দমন কৰিব লাগে আৰু এই গোটেই কথা বতৰাবোৰ এই চৰকাৰৰ দিনত বহা আমি দেখিবলৈ পাইছোঁ